नोंथांमोननो नैबे ब्लगजों स्पेसियेल खौरां होनो थांगासिनो दं। बे जाहैबाय एमबाथा सारनि खानानै लाबोजानायखौ नोंथांमोना गोबाङा नुदों। अखा बिराद हादोंमोन ओंखायनो आं नैखौबो गानबाय दै, गाज्रि मोना अननानै। ओमफ्राय बांद्राय गोदै जानानै उफाय गैयैयाव दिनै गय जाबाय फार्स्ट टाइम। जिखुनु जा, आं नैबे खौरांखौसो होग्रोगोन, ओमफ्राय बै एमबाथानि सारनि मोनसे स्पेसियेल खौरां बेखौबो आं थांगोन एनडिएफबिफोरनि थाखाय। जोंना बर'नि नायल' जाल' होनबाबो गोरोन्थि जानाय नङा। एमपिआ मा बुंदों मानगोनां जयन्त सारा, बेखौ खोनासंनानै लाग्रो। बर' हारिनि थाखाय गोनांथार जागोन। बेयावनो चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफाद बिथांमोननि बिबानगिरिफोरखौ आङो साबायखर जासिदों जे दिनै 1974 मायथाइयाव हांखोनि सोमावसारनायाव जि मुंख्लं जानाय सा 16 बर' सुबुंफ्रा, बर' फिसाफ्रा बै समाव पुलिसनि गुलियाव मुंख्लं जादोंमोन, गावथार जादोंमोन आरो बर' थुनलाइ आफादा मुंख्लं हिसाबै फोसावदोंमोन। आरो बै दिननिफ्राय दिनैसिम नायोब्ला 50 बोसोर बारफैबाय। बे 50 बोसोरारि मुंख्लं सानखौ दिनैहाय नैबे थुक्राझारनि चिरां आफादसालि बे न'ब्लाङाव बेखौ फालिनाय जादों। बाव फैनानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों। आरो बर' थुनलाइ आफादा जायगा जायगा बे मुंख्लं सानखौ सोलाय सोलाय लानाय जायो। थांखिया बेनो निस्सय जे थुनलाइ आफाद, जाय थुनलाइ आफादा बर' रावनि बिनि थांनाय थैनाय थामोन्था गोसारनाय, फुवारनाय, फेदेरनाय, फोजौनायनि थाखाय बिथांमोना खामानि मावो, रावनि स्टेन्डार्डनि थाखाय खामानि मावो। आरो बे मुंख्लं बिथांमोनखौ जाहाथे बयबो खना खनला थानाय बर' फिसाफ्रा जाहाथे बावगारनानै थाङा, बयखौबो जाहाथे फोजाखांनानै थुनलाइनि फारसे, रावनि फारसे, हारिनि फारसे सांग्रां जानो हायो, बिनि थाखाय बिथांमोना खामानि मावो। दिनै आंबो बे हाबाफारियाव सासे बर' फिसा हिसाबै बाहागो लानो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों। मानोना जाय मुंख्लं बिथांमोनहा गावनि जिउखौ बावसोमलांबाय, बिथांमोना जोंनो मोनसे थांनानै थानाय इयुन जोलैफोरनो मोनसे बोसोन निस्सय होलांदों जे हारिया गिबि, हारिनि थाखाय जोङो गासैबो खामानिखौनो निस्सय बावसोमनो हानांगोन। आरो हारि होननाय लोगो लोगोनो मोनसे हारिया थांनानै थायो बिनि राव आरो हारिमुनि सायाव सोनारनानै। दा हारिमुवा थैलाङोबा मोनसे हारियाबो थैगोन, रावा थैयोबा हारियाबो थैगोन। ओंखायनो बे मोननै बुस्थुआ गिबि। आमलाराम शिबराम बिथांमोनहा हयथ' गिबियै मुंख्लं जाग्रोदोंमोन आरो बुंनायाव मोजांसिन खोनायोखाय हयथ' मानसिफोरनि खुगा खुगा बे बाथ्राया सिखारो। आरो सा 16 मानसिखौ खेबसेयैनो मोनसे समावनो लाबोनो हानायाबो हयथ' माने सम्भब जाया। जिखियानो जादोआ, बर' थुनलाइ आफादनि सोमावसारनाय, राव हांखोनि सोमावसारनायाव मुंख्लं जानाय बे बिथांमोननिसिम आंनि नैबे समाव खुलुमनाय सिबिनायखौ हरगोन। आरो मुंख्लंफोर होननाय लोगो लोगोनो दिनै जिथु 50 बोसोर सिगांनि मुंख्लं जाबाय आरो बर'आव मुंख्लं होननानै बुङोब्ला बेथ' रावनि बा हांखोनि सोमावसारनायाव जाबाय। बिनि अनगायैबो दिनै आलादा रायजो बिनानै सोमावसारनाय, बेयावबो मुंख्लं जाबाय। आरो आलादा रायजो बिनानै सोमावसारनाय होननाय लोगो लोगोनो दुलाराय बर' फरायसा आफादनि सोमावसारनाय थाबाय, बिनि उनाव BLTनि सोमावसारनाय थाबाय, आरो दुलाराय बर' फरायसा आफादजोंनो समान समानै सोमावसारबोनाय NDFBनि मोनसे मुंख्लं थाबाय। दा जोंनि हारियाव मुंख्लंनि जि बिबां, बे बिबाङा गोबां जाबोबाय। दा बेखायनो सोरबा सासेखौ थियै थख'यै हयथ' बिनि मुङै माबा मोनसे खालामनाया हयथ' सम्भब जाजोबाबो जानो हागौ। नाथाय एज ए हल मुंख्लं हिसाबै जोङो जेब्लाबो सिबिनांगोन, सनमान होनांगोन, मान बावनांगोन। आरो बिथांमोननि होलांनाय जिखिनि बिहोमा, बे बिहोमाखौ निस्सय बावनानै थांनाया बियो थिग नङा। दिनै हांखोनि मुङै सोमावसारनाय, थुनलाइनि मुङै सोमावसारनायाव जिउ बावलांनाय, बिनि उननि फिथाइ महरै दिनै बर' रावा नोङो इउनिभार्सिटि लेभेलाव बे थांबाय, दिनै बिजिरसंनो हानाय जाबाय। बेनि उनाव नोङो 8th सिडिउलाव हाबबाय, दिनै आसामाव लोगो सरकारि राव जाबाय। बिनि उनाव नोङो बे रावनि थुनलाइ सिबिनानै, थुनलाइ लिरनानै गोबाङा दिनै साहित्य एकाडेमि बान्था मोनफैनो हाबाय। बेयो जोंनि हारिखौ आगानसे आगाननै दावखोयै दावखोयै दिनै गोजोर फारसे लांबाय थादों। खिन्थु आंनि बुंनो नागिरनाया बेसो
जे दिनैबो हारियाव गोबां बिथिङाव खामानि मावबावनांगौ निस्सय दङ। दिनै ससियेल मिडियायाव जों बाहागो लादों, राफोद रोंखा राखा मानसिफ्रा बेयाव बाहागो लानांगौनि निस्सय गोनांथि दङ। फारफ्रोम बिथिंखौ बेयाव नोङो फकास खालामनानै खामानि मावनांगौ निस्सय दङ। दा जिखिनि बाहागो लादों साबायखर, नाथाय बिनिख्रुइ आरोबाव साबसिनै हामसिनै हारिनि जेंना जेंगोनाफोरखौ बोदलानानै होनो बुहुमाव फोरमायनो थाखाय राफोद मानसिफ्रा बेयाव निस्सय बाहागो लानांगौ। बिनि अनगायैबो मिडियानि बेलायाव प्रिन्ट मिडिया, इलेक्ट्रनिक्स मिडिया, बेयाव जोंहा कलामनिस्ट गैया, जोंहा जार्नालिस्टफोर बेबायदि लेभेलनि गैया। बै लेभेलावबो जोंहा खामानि मावनांगौ निस्सय दंबावो आरो थागोन जोंहा हारिमुआव खामानि मावनो। दिनै जों हारिखौ जौगासारबाय होननो हाया। नोंथांमोना नुबाय ससेबाबो, आं दायो जादेरा फादेराबाबो आं बेखौ इमारजेन्सि होनाय जाबाय। गोबां अखा हानायनि थाखाय बाइकजों थांदोंमोन नालाय बेखौ लाबोबाय आं। ओमफ्राय रानगुलायबायनो एसे दखानाव हाबबाय। मोनसे खोथा, XNDP इउनाइटेड फरामनिफ्राय मोनसे प्रग्राम जानो थांगासिनो दं। बिनि थाखाय गोबां हादानाव थानायफ्राबो बिराद गरम, हेफाजाब हरनो मदद हरनो जे नांबोबाय बिसोरो, गाज्रियानो जा मोजाङानो जा बा अबेबा दुखु माबा माबियानो, दिनैसिमबो बिथांमोननि थाखाय सेक्रिफाइस खालामनो, प्रग्रामनि थाखाय रायजो राजा बिराद गरम, मैगं बायदिसिना बानहरनो। दा बेयाव थांनानै फैदों आरो ससेबाबो देखायलांसै, नायजोबनो हागोन ओमफ्राय कमेन्ट हो। बेफोरावसो दुगैनो मोननांगौ लामाया। फाइनालि हा गोदानाव सफैबाय जोङो। हा गोदानाव मोजाङा बेनो, बारहावा आरो आबहावानि बिथिङाव नायोब्ला हा गोदानजों हाला। मैगं आबाद मावनो थाखाय नायोब्ला हा गोदानजों हाला, हासारा बारा। मोननैसो माखासे बिथिंफोरावहाय खस्थ' जायो, बेफोर जाहैबाय हस्पिटालिटि, देहा फाहामथायनि थाखाय आरो सोलोंथाइ होनायनि थाखाय। हान्था मेलायाबो इसिबां गाज्रि नंद्रायला आजिखालि हा गोदान लामाफोरबाबो, एटलिस्ट गारि हाबजायो। बाइकफोराथ' बाइकसै, कारफ्राबो हाबजासै। बेनो हस्पिटालिटि आरो सोलोंथाइनि गोजाननि थाखाय खस्थ' जायो। हादानाव फैनायनि मोनसे उद्देश्यआ बेबोबाव, मेनानो लट्रि। माने जों टाउन साइडआवथ' माहाजोना थायो नालाय, माहाजोना बिसिबां लायो बिनि बांसिन ओरैबो लाग्रा दङ। मानो होनोब्ला जाथिनि होनोबाथाय सेन्टिमेन्टआ नाङो बिसिनावबो, बेलेग आरोना सेन्टिमेन्टआ बेलेग। ओमफ्राय जोङो ओंखायनो ओरै लाबोबावदों। नोंथांमोना नुदों बोथोरा माबायदि जादों। जों दा दंफैयो उदालगुरि, चिरांनि उदालगुरि उदालगुरि हादानाव। दा बाव फैनायनि माखासे मेन रिजन दंमोन, जोङो हादानाव बेरायफैदोंमोन। बेयाव सिगां जे एभिकसन जादोंमोन, बे दायो सरकारा एलटमेन्ट टाइप माने सुनानै होखाबाय आरोना। एलटमेन्ट मोनसिगोन ना बिसोरो फरेस्टनि आन्दाराव, आंनि आन्दाजाव बेबायदि सुजोब्बाय। जिखायानो जाया, दा जिखिनि दङ बेनिफ्राय ओरै दानहोला। जिखिनि दं बे मोजां थानो मोनथोंसै, बेखौ जोंबो आसा खालामो। लोगोसे NDFB फोरनि इउनाइटेड फराम अफ XNDFB बिथांमोननि प्रग्राम दङ। अखा बिराद हाबाय, बाइकजोंसो फैदों नालाय, लट्रिबो लाबोदोंमोन जोङो। ओमफ्राय बे प्रग्रामनि थाखाय बे जायगानिफ्राय प्रेसिडेन्ट, सेक्रेटारि गावबुराफोर रायलायनानै गोबांथार माखासे 10था ना मा होनदोंमोन गामि, बिसोरो इउनाइटेड फराम अफ XNDFBनि प्रग्रामावहाय क'क्राझारावहाय बिसोरो खस्थ'जोंबाबो माने गावसिनिफ्राय जे हायो मैगं थादुन, जेरै जोगोनार लाब्राफोरनि थाखाय बानलु, जि हायो जे मैगं बिसोर गावसोर हरनो गोसो गुदुं जाबाय। आदा अफ्रि दैमारिनि खावलायफैनायाव माने बिराद गोसो दं आरो NDFB होनबाथाय दासिमबो माने हारिनि थाखाय नांबोदों बेसाराफोर, नैबे सेन्टिमेन्टआ दङ। थांनोसै जोङो लासैनो। थांसै औ, ओंखारनोसै जोंबो, मोनाखाबायबो। मैदेर फैयो, मैदेर फैलाबाय थायो बेफोरावनो हादानाव। ओरै मैदेर फैजोबो ना ओरैबो, ओंखारलांसै जों। सिजोब्बाय, बाना जाबाय नै।